लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया दिनैहाय बोरमा बेदर संनो नागिरदोंहाय बोरमा बेदर संसै नायलांदोलाय नोंथांमोनहा मानबाय जानांगौ ओइ बानलु संख्रि मस्ला बानलु गोरान देबाय लोगोफोर कालारिं जाथारथोंसै सेमाव एकदम थांसै बोरमा बेदर बोसोर गोदाननि बोरमा बेदर जानोसै अमा दं अमा गोरान दिनो आरो बोरमा जाबावनोसै अमाखौ जाला कालारफुल जाथारबायहाय लोगोफोर कालारफुल दै होबावनोसै एसे हेल' लोगोफोर ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंख्रिया बोरमा बेदर दालि जहल एसे लाबाय बोरमाखौ एसे ग्रेभि खालामबाय बोरमा ग्रेभिजों जानोसै थाइबें मोननैसो लाबाय लेबु लाबाय बैसागु मोसानानै दुरबल जादोंहाय लोगोफोर ओंखायनो बोरमा बेदर एसे जानानै टाइट खालामसैलाय यामी बोरमा आक्रमण लेबु आंना बाथाय गाला गिला ओंखाम जानाया दालिखौ एसेल' लादां दालि जाबाय थानो बायोहाय आंहा मा बेफोर माबायदि लेबु नालाय बिदैबो गैया बिखौ जायाबानो उफाय गैया
दैया सिथ्ला सिबदों खोन्थाबाय आं थोद होनबावबाय सिथ्लाया सिबाखै मानो होनना बुंबा गाहा बिफां दानफायदोंना ओमफ्राय बे बिफां दानफायनायनि बिलाइखौथ' गाव सिबा सोर सिबनो खोन्थानायनि थोद होनबावबाय सुमफ्राम दालाय दानफायदों आरो बेखौनो बागदावलायबाय आं मा सिथ्ला सिबखोसो ओजों सुमफ्राम दालायसो बिलाइसो सिबदों आंहा गावनि खोथा रायलायजानो बायो सिं गङा साहा गङा आं कुकाराव होआखैना एसे गोरा जादों कुकाराव होनायखौबो जानो बायोहाय आंहा कुकारनिखौ मेनल' मोनदों मालाबा हास्लाबाबा रुयो खिन्थु बारा स्वाद मोनजाया आं कुकारनिखौ आयदै गोथाव जाबाय आं ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय लेबु बिदि गैया जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय